Korbuk subdivision by Khobja, Shila Shore Arti Block Amsani, Guru Gappa, ADC Village ni, Dulusora Kamio Tongnai, Buku, Donola Kitrupani no. Asumsa Hon Nang Khamwi Thapla Sawi Thanga, Khamwi Thanga, Rangkok, Burishai, Passbook, Ration Card, Kubi Kubun Nang Cook Money, Document Akro Khamwi Thapla Sawi Thangbakia. Buku Donola Kitrupani, Opati Muno Kanawi, Thangwi, Kaham Hamia Nationika, Sundikia. Korbuk Division, TIPRA Mothani Chairman, the Vice Chairman, Bishajai TIPRA, Bongshi TIPRA, the TIPRA Motha, CEC Member, Shojit Marak Akoshan. Kisah sebesar Tini now tama gotana nui ire phale mane tini halai जों फाइमानि कारण इरो जों जोंनि पारा गलायबो माने म दुलुकसरी पारा गुराकापा एडिसि विलेज बिसिं काइसा खबजागो म करबुक सब डिविजन सिलासुरि आरटी ब्लक बिसिङो जों तिनि खबर माने फायहा जे तिनि बुखु दनलक्षी त्रिपुरानि बिनि नक खामै थाङा बिनि नक खामानि बिसिंखै जे बिनि कागजपत्र नौ निजनो नुइ माहाना बिनि बकाइसा बिकलंग बिनि याक बरबो हामिया हे तासारा बिनि जे बाट्टा मानमानि ओ बाट्टा मानमानि जे कागज जत खामै पाया बिनि काइसा जेरम आई कार्ड ए अवस्था होय खामै था बनो कुनो बासाय लारमानिया तासारा फायर सर्विस तिनि रो फायर सर्विस सॉरी जे फायर सर्विस नि जे करबुगो ऑफिस अब फाइते फाय कासुल फामिया सो एक्चुअली खानाबो खबर जा फाइलिया आला बिनि जे आधार कार्ड आज जे आधार कार्ड दंमानि बाजिनि बुडर आइदा जत स्कूल सर्टिफिकेट जत खामै था माला बिकलंगनि जे सर्टिफिकेट जे बाट्टा माननाय बिनि जे जत खामै कुनु चुंगफाय थाप्ला चाइ था अब काइसा फनो बासाय लारमाने एसटी पीआरसी निने रेशन कार्ड बार्थ सर्टिफिकेट जत खामै था कुनु काइसा फनो बासाय लारमानिया जों दाबो बिनि जोंबो जोंनि त्रिपुरा मथानि तरफ दिखाय जों जतबारे जों हेल्प खानि जों चेष्टा खायनाय बनो जों तिनि जेनादि रेशन कार्ड काइसा ए अवस्था हुआ पूरा थापलाय था बिनि बागै जों बनो जुगासु खायनि फाया जों सिनि पारानि सिनि दङो सिनि भाइस चेयरमेन सिनि बंशी त्रिपुरा आलाय आंहालाय सिनि गुराकापा एडिसि विलेज नि जे सेलेक्टेड चेयरमेन सिनि त्रिपुरा मथानि अंगै जों सिनि बुखुक नि खुक्तिबो खानानाय सिनि बोसोर रां रक अमो खामै थाङा बंशी बिनि बुखुंजे खानानाय ए जे बिनि जे बुखुक दनलक्षी त्रिपुरानि न खामानियाबो बोसोर दिन खतिनि बाय तिनि तो 2 तारिख बिनि न खामो 31 प्राय सालटाम जों खबर माने परेयो जों तो सब लगे खबर मानिया खबर माने परे जों नुखा आलायसिनि सिया तेनिनि इन्दुक बिसिनो तो जिनिस दं माइरं रां र बसु दं कागज पत्र डकुमेन्ट जत अलरेडी रां मानजिया रां र बसु खना रां 4200 दङ माइ रगले माइख्रै माइरं बसु दं माइरं बस्ता स्पाइजिया मे एकदम बस्ता स्पाइजिया 35 केजि दङ अब तो निनि सन्देह तो नांग जत आपना आपनि खामि थाङा निनि नगनि बिसिनते खामि थाङा ना ब्रुकिया ब्रुनो सन्देह नांजानो आं ब्रुनोबो सन्देह खाया प्रथमत बेराना हइते काइ थाङना नुखुनो हइते खाइ फाय बिहो चाटियाव खानाय आंगफ्ले बान्दी नों सरन खबर खातक सपजन्त माने यानजि करखना बात्ती सरन खबर खाना हा सरन जानायखा जेनि नु खामानि बेफार आंला मोनसे सिदिया पुरा हाबिरं सुजां बेरंसि गाबर माजिया तो इ जे त्रिपुरा मोथानि जे सिलेक्टेड चेयरमैन दक सारा बा जे त्रिपुरा मोथानि बुरुक सारा नेने दायो आरो अन्न पार्टीनि लोक दे आरो अन्न अफिसार दे फाइजांनि न फाइजिया कुनु बुरुक फाइ इनक्वायरि खाइ फाइजिया होय तिनिनो फास्ट पुइलानि न जे त्रिपुरा मोथानि लोक फाइ न इनक्वायरि फाइ खाइ फाइया सुदो फियालाहिया असिला सरेनि आङो आइ बिहुमले तपम
e bozra bui ane mongna sui rang extia klang janom anga certificate anga darkasta sui roi thana bong dihini আর কোনো পার্টির লোক ফাইজিয়া hoi আচ্ছা जों তো আর नों बु पार्टिन होनो फाइमान हें काटाखौ जों त्रिपुरा मथानि नङै फाइमानि नों बु परतं आं दिनै एक गुराकापा एडिसि भिलेजनि सिलेक्टेड चेयारमेन बिसारजय त्रिपुरा आनि लगे दङ दिनै भाइस चेयारमेन बंसि त्रिपुरा आनि लगे दङ दिनै त्रिपुरा मथानि जे सामं फाइनाय दिनै लाखौ रतन त्रिपुरा पासापासि दिनै अक्रा हिसाबै फाइजाक दिनै बारानि सुसु जों दाबक दिनै बानाय निजे बिनि भाइस चेयारमेननि एरियांगै बनिजोनो तामाखै क'क्राझारनि न'न सायखाना दिनै भाइस चेयारमेन भाइस चेयारमेन दे थाइलाय ब अच्छा निनि इजे नुक खामानि बायनि नुकबा बसक चाल नंले सालिया प्राय 30-35 हात सरसाला बिनि नुक खामात्रि नों लगे लगे नों सिजाक ना खामि परे दे सुपाय आं नुक खामानि केसारना सुपाय क्या दिनै होनबा नौ गोसो खामबोयाखौ बा गुराकापा एडिसि भिलेजनि जे सेलेक्टेड चेयारमेन दिनै त्रिपुरा मथानि अंगै जों दिनै बुखुकनि खुक्तिबो खानानाय दिनै बोसोर बोसोर रां रक अम खामै थाङा बं बिनि बुखुकजों खानानाय এই যে বিনি যে বুকুক দনল খিত্রিপুরানি নুক খামানিयाव बोसोर दिन नखा तिनि बाय तिनि तो 2 तारिख बिनि नुक खामो 31 प्राय सालटाम जों खबर माने परेयो जों तो सब लगे लगे खबर मानिया खबर माने परे जों नुखा आलाय सिनि अमम सिनि भाइस चेयारमेन बो भिडिअ हवा एपरे नुखा आलाय मिया किसा आनि सामं तो माने बाय अम तानाय अमरपुर थाइमातो आलाय मिया फाइमानिया आलाय तिनि फाया जों आलाय जे प्राय 3 दिन काहा आलाय 3 दिन कामाने परे जों समय मायनो फाइमाया आइ तिनि फायै बिनि कयटा दिगिरो खामाना न सारिनि 8टा दिगियो खामो 9:30 समय सेसमोनो 9:30 समय एकदम तुई हल बोलुय अनेक चेष्टा के पारानि बररक आपना बासाय मादिया हामबाय ताखौनो आच्छा निनि जे ए नुक खामातनि नों असमिया बर आं बरंनि नगो बबरनि नगो सित्रा माते नगो बोसक चाल बिसि सालिया लोगालगि ए नुक जे खामातनि नों असमिया सिदे सिया सिया तेनिनि इ नुक बिसनो तो जिनिस दं माइरं रां र बसु दं कागज पत्र डकुमेन्ट जत अल रेडी रां मानजिया रां र बसु खुना रां 4200 टिया दङ माइरंले माइक्रै माइरं बसु दं माइरं बस्ता स्पाइजिया मे एकदम बस्ता स्पाइजिया 35 केजि दङ अब तो निनि सन्देह तो नांजा तो आपना आपनि खामि थाङा निनि नुकनि बिसिनते खामि थाङा ना ब्रुकिया ब्रुनो सन्देह नांजानो आं ब्रुनोबो सन्देह खाया प्रथमत बेराना हइते काई थाङना नुखुनो हइते खाइ फाइ इहो चाटियाव खानाय आंगो प्ले बान्दी नों सर्न खबर खातक सपजन्त माने यानजि करखले बात्ती सर्न खबर खाना हा सर्न जानायखा जेनि नुक खामानि बेफार आंला मोनसे सिदिया प्र हाबिरं सुजां बेरंसि गाबन माजिया तो इ जे त्रिपुरा मोथानि जे सिलेक्टेड चेयारमेन दक सारा बा जे त्रिपुरा मोथानि बरुक सारा नेने दायो आरो अन्न पार्टिनि लोक दे आरो अन्न अफिसार दे फाइजांनि आरो फाइजिया कोनो ब्रुक फाइ इनक्वायरि खाइ फाइजिया हय तिनिनो फास पुइलानि न जे त्रिपुरा मोथानि लोक फाइ न इनक्वायरि फाइ खाइ फाइका सुदो फियालाहिया ओ सिला सरेनि आङो आइ बिहमले तपम ए बजरा बुइ आने मंगना सुइ रां एक्सटिया क्लां जाnom आङो सार्टिफिकेट आङो दरखास्त सुइरो ओके जादो तांतु आबिदं go nên thử năng lang khả go sẽ làm tung bao giờ là Bisa misalnya aram saya kali larum kamu.